खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय। क'क्राझाराव सा 6 सुबुंनि मोदोमाव कर'ना पजिटिभ मोनबावबाय आरो बिसोरनि नामानो जाहैबाय फारियै मानिक सरकार 35 बोसोरनि, काली बाहादुर लेम्ब 35 बोसोरनि, काबिकुल बस बे 18 बोसोरनि, नेरसोन नार्जारी बे जोंनि बर' मानसि बेयो 28 बोसोरनि, भुटान बर्मानि बे 36 बोसोरनि आरो 6 नाम्बाराव दं सामिदुल इस्लाम बे 16 बोसोरनिल' बे गथ' मानसि। बेसोरखौ क'क्राझार कातलगुरिनि साइ केबि सिआइटि आरो बिबि इन्जिनियारिं क्वारेन्टाइन सेन्टारनिफ्राय मोननाय जादों आरोना। बिसोर माने बेहायनो थायोमोन क'क्राझारनि क्वारेन्टाइन सेन्टाराव। दा नैबे समाव आं बे भिडिअखौ बानायदों बेलासिनि 1 बाजियाव। आसामाव गासै दा समाव 427 सुबुंनि देहायाव एबा मोदोमाव कभिड-19 मोनबाय आरो डिस्चार्ज जानाया एबा हगार हरनाया 57 जाबाय। एक्टिभ केसआ 363, थैनाया जाहैबाय 4। लोगोसे जोंनि बे इन्डियायाव गासै पजिटिभ केस मोननाया 1,39,000 जाबाय आरो बिसोरखौ बासायनो हानाया 57,321 जाबाय। थैनाया 4,021। हाइस्टआ महाराष्ट्रआव जाना दं। थैनाया महाराष्ट्रआव 1,567 जाबाय। तामिलनाडुआव थैनाया 103 जाबाय। गुजरातआव 829 जाबाय। दिल्लीआव 231, राजस्थानाव 160, आसामाव 4। दा जोबोद गिलु बालु जानानै दंगासिनो जोंनि बे इन्डियायावबो। आसामाव गासै 400निबो बारा जाबाय मिथिबायना। दा एसे गिनांगौ जाबाय। नोंथांमोना गाव गावनि न'आव थाबानो जाबाय। दिनैनि सानजौफुनि रादाबा बेखिनिल'मोन।